खुलुमबाय लोगोफोर आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैलायबाय बे खन्थाइखौ सुजुदों बिथां बिदाव ब्रह्म बे खन्थाइखौ आवरायनो आखायाव लादों एमानि बसुमतारी खन्थाइनि मुं आं नोंखौ मोजां मोनो मोजां मोनगोन गोसोबो थोगोन गोसो गोरबोजों नैबे बिखाजों अननायखौ होगोन लुफावना नेवसिब्लाबो हास्थायगोन नोंखौ मोनाब्लाबो मोजां मोननाया खुगाजों नङा गोसो थोनाया ओरैनो नङा बियो गोरबो बिखाजोंसो थैस' थांस' जुगे जुगे थैलाय उजिलाय नोंखौल' हास्थायगोन नैबे माइथिलिया आब्रा गोसोखौ दबथायनो हाया गावखानाय गोसोखौ बुरखायनो हाया मेगननि नोजोरखौ सिफाय हाया गोसोनि बेराम फाहाम हाया जौसे बार उजिगोन आरो थैगोन थेवबो आंनि नोंखौ मोजां मोननाया जोबथारनाय नङा सना बायदि गोजोन हिरा बायदि गोरा आंनि नोंखौ गोसो थोनाया बेखौ हुखुमोदनो हाया बुंनानैबो फोजोब हाया आंनि नोंखौ मोजां मोननाया जोबथारनाय नङा खन्थाइ एसेनोसै गोजोन्थों